ओमफ्राय ट्रेनारा जुम्बानि ट्रेनारा वाव बे जुम्बानि ट्रेनारखौ इन्टारभिउ लानि आं आं बेखौनो सानो जेनेबा जों नेचारेलि मानसिया जुदि एक्टिभ थानो सानो जोङो दा समाव थारमाने 2014-15 जेब्ला आं जोखोम फिल्म बानायोमोन आं बेयाव थाफैबाय थायोमोन बे थेंगाफारायाव दा माने लामाफोराबो बेफोरबायदि नंद्रायामोन आरो ना मोजांखामोन ब्रह्म मन्दिर ना बेजों लेफ्टजों थांबानो बे ससेयावनो चेन्ज जाबाय आरो ना गोबां स्टाइल माने बिल्डिंफोरा गोबां माबा जाबाय गोजालैना बेफोर बिल्डिङा नैफोरखौ नाय थेंगाफारा बाजै हटेलनि खिबु उनजो बे जायगाया नै बेयाव बे खन्नानि बेखौ गोदो नुवाखैमोनलै ब्लेंकमोन ओमफ्राय बेयाव जेब्ला आं फिल्म बानायो जोखोम फिल्म बानाय संगिनाय बेयाव थायोमोन संगिनाय बेयाव भारा थायोमोन बेहाय मिथिजोबगौलै आङो ओइ जाजोबथारबायलै बर' गोजाथार आं देखायजोबबावनो हायाखैलै आरो दिनै नै बै उननिया नितु एक्ट्रेसनि न'आ बैनो उननिया नै सिगाङावबो लुबोबायलै बिसोरनि जागोन हा बिसोरनिनो न' खोमालै आगोलनियाबो जिमाव फैदों आङो आं माने साननै सानथामनि थाखाय क'क्राझाराव थागोन नालाय बेनिफ्राय बे जिम थेंगाफारायाव बे नितु आब'मोननिनो जिम नामाब्रा माथो बिसोरनि न'आथ' बे उननियानो हा बिसोरनियानो ना गोदो जिम गैयामोन बेवहाय बिसोरनि जानो हागौ थांनि बर'ना मालिकआ बिगोमाया सोंना नायनोसै जिम खालामनो होगोन ना होआ सोंना नायनि बबे बेजों ना अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो खुनि देखायलाय हेभिथार थेंगाफारायाव बेसेबांसो गोबाव जाखो बेफोर जिमा हा नायनि आं खम ना गुसुनि थाखायनो आब'आ मोजां जाबाय जोबोर मोजां मोनदों आब' नोंनि जिमाव फैनानै ओमफ्राय जाय ट्रेनार बिराद मोजां लोगो जाबाय आंजों ट्रेनारा बेनिफ्राय ट्रेनारखौबो आं दा मोनसे भिडिअ लागोन स्पेसियेल इन्टारभिउ लागोन मटिभेसननि थाखाय बेनिफ्राय अला सान गेलेनाय ना जोबोर मोजां लोगो जाबाय आंजों आब'खौ गोबाव दिननि उनाव लोगो मोनदों आं जों जेब्ला उदांस्रि फिल्म बानायदोंमोन उदांस्रि 17 निफ्राय 18-19 4-5 बोसोर जाबाय बिसोरबो पुरा मेन्टेनेन्स खालामगासिनो ना मेन्टेनेन्स खालाम एसेबां मोजां फेसिलिटि दं नोंसोरनियाव दिनैनि दिनाव जोंनि मुसलपुरफोरावबो फेसिलिटि गैया थेवब्लाबो जिमाव गोबां लेडिस बेयावबोथ' बांसिनसो जायो खोमा ना क'क्राझारावबो ओमफ्राय ट्रेनारा जुम्बानि ट्रेनारा वाव बे जुम्बानि ट्रेनारखौ इन्टारभिउ लानि आं जायफोरा माने जोंनिया रोंगौथि दङ मा बुंनो सानो नोङो माने दिनै जुम्बानि ट्रेनार आं बेखौनो सानो जेनेबा जों नेचारेलि मानसिया जुदि एक्टिभ थानो सानो जोङो दा समाव थारमाने जोंना बहुतता अनेकता माबायाव खामानियाव बिजि थायो अनेकता किसुमान माबायाव बिजि थायो किन्तु बे फिटनेस लाइनखौ जों माब्लाबाबो हगारनाङा मानि थाखाय जों एक्टिभ थाबासो जों जिउआव आवगायलांनो हागोन बेनो आं सानो मानसिफोरखौ माने जिउआव जेसेबां खस्थ' थाया जेसेबां खामानि थाया किन्तु फिटनेस लाइनाव मोनसेयावबो बेखौ लाखाथारनांगौ आरो ना थारमाने बयखौबो आं बेखौ फोरमायो जिखुनुआनो माबा जा बिजि टाइम जा किन्तु बे फिटनेस लाइनाव नोंसोर थाबाय था थारमाने जेब्ला नों बे बुस्थुखौ एक्टिभ थागोन जेरावबो आवगायलांनो हागोन नोंनि पार्सनेल नोंनि किसुमान खोथा थायो किसुमान स्ट्रेस थायो किसुमान माबा थायो अनेक खोथायाव आरो ना आं बेखौ बुंनानै फोरमायनो हाया गासिखौबो बेखौनो आं बुंनो सानो फिजिकेला माने स्ट्रं थानांगौ ना मोनफ्रोमबो बिथिंनि थाखाय खामानि मावनोब्लाबो फिजिकेला स्ट्रं थायाब्लाबो मानसिया खामानि मावनोबो बायो दुरबल जायो जेब्ला स्ट्रं जायो मानसिया माने खामानि मावनायावबो एक्टिभ जायो बानाय मोनसे फैया आरो ना बे दिनैनि दिनाव बेराम आजार जायो ना मानो होनोब्ला जों मोनसेबो मोजां बुस्थु मोनजाला मैगं थाइगङा सानसेयावनो सेवो गोथां लाना फैयो नेक्स्ट खालिनो बे जाजाया बेनिखायनो माने एक्सारसाइजआ माने जोंनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट जानानै फैबाय दिनैनि दिनाव आंबो मोजां मोनबाय दिनै क'क्राझाराव फैनानै सारखौ दिनै फार्स्ट टाइम फार्स्ट अफ अल दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों आंबोथ' आं बिराद मोजां मोनखायो मोजां नांदों
सानाखैमोन आब'खौ लोगो मोनगोन औ आं सानाखै दासो माने मोजां मोनदों आं नुबाय हाबफैबायना आब' नोङो हाबफैबा सानदों आब' नामा बे दाउद जाबाय बे सासे दाउद गोरलै जाबाय सिनेमा नुखाबाय थायो नालाय ओमफ्राय आं र' जुथाखौ नुगोन खोन्था आब'आ रायदावगोन ओमफ्राय नायबाय नंमारगौ आब' गोजोनबाय गासिबो दे मोजां एक्सारसाइस खालाम एसेबां मोजां फेसिलिटि दंना थादो आब' दे होमबालाय दे बाय आब' नितु बर' फिल्मनि एक्ट्रेस गोबां फिल्माव खामानि मावबाय आब'आ गोदोनिफ्रायनो क'क्राझारनि फिल्माव मालाबाबो सानाखैमोन आं आब'खौ बेफोरबायदि लोगो मोनगोन बे जिमाव बेनिफ्राय आं भइस रेकर्डिं होनो गोनां जाबाय मिउजिक दामजोबदों जिमाव इंलिश मिउजिक बेनि थाखायनो आङो बेफोरबायदि होनो गोनां जाबाय बेनिफ्राय बेवहाय जुम्बाबो दङ जुम्बा लेडिसफोरनि थाखाय जोबोर मोजां जिम बाजै हटेलनिफ्राय क'क्राझार बाजै हटेलनिफ्राय आगसिजों हाबनानै बे राइट साइडनियानो टेङापारानिया आब'नि न'आबो बे जिमनि उनावनो आं गोदो फैखांखाबाय आब'नि न'आव जानानै थांखांबाय बेनिफ्राय गोबां बोसोरनि उनाव लोगोबो मोनबाय आब'खौ बेनिफ्राय दिनै आब'ना जोबोर गिदिर जिमजों लोगोसे जुम्बाबो जानानै दङ बेनिफ्राय आब'आबो जुम्बा खालामो आङो आब'जों मोनसे मोजां इन्टारभिउ लाबोगोन फिल्मनि बागै दासान्दि मा आङो माने जिमाव थानायनि थाखाय लायासै आरो बे जिमनि ट्रेनाराबो गोबां मेडालिस्ट दासान्दि आसामाव खेला गेलेगासिनो दङ आङो ट्रेनारनि बडिखौबो बडि श' खालामनो होनानै आङो मोनसे इन्टारभिउ लागोन नाथाय बेवहाय जिमाव साबेसे बर' गथ' दङ आं मिन्थिया साथामसो दंमोन बाखिथ' गुबुन हारिनि गोजामोन नाथाय जिमा जोबोर मोजां जोबोर फेसिलिटि दङ बाय